dari मोनसे घोषणा बहाय घोषणा होना गालांगोन नोंथांमोननि बे गाम्बारि बिलावनो बे गाम्बारि बिल फोथारावनो आसाम सरकारनिफ्राय आङो देग्लाय 35 कोटी टाकानि मोनसे मडेल डिग्री कलेज लाबोबाय बे कलेजाव साइन्सबो थागोन कमार्सबो थागोन आर्ट्सबो थागोन दुइथाला बिल्डिंनिल' जागोन बेवहाय जोंहा गासिबो सयल टेस्ट माबा माबि खालामजोबनानै अलरेडि डिपिआरआ फाइनाल जानानै एप्रुभ जाबाय गभर्नमेन्टनि एप्रुभ जाबाय 35 कोटी टाकानि बियो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ बहाय फोरोंनो हासिगोन कलेज फरायनो बेसेबां गोजानाव थाङो जनता कलेज गसाइगाव कलेज हनै बै माबायाव जेनेबा कसुगाव दङ जानो हागौ खिन्थु दासिमथ' माबा नङा खिन्थु नै बियो मा जागोन डाइरेक्ट गभर्नमेन्टनिनो कलेज जागोन बियो बे माबा भेन्सार ओरैनो साफा सानैया खुलिनाय कलेज नङा एकदम हाइ फाइ गभर्नमेन्टआनो सालायखानाय कलेज जागोन पाक्का बेखौ लानानै जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो बेवहाय पाताकादानि मानसिफोर दंना जोंहा एफोर आफाफोर पाताकादानि रायजो राजाफोर दङब्ला आङो नोंथांखौ खोनासंहोनोसै 2019-20 सनावनो जोंहा बै समाव सर्बानन्द सन'वालनि सरकार थानाय समाव जोंनि सासे एमएलएनो गंनै मडेल भिलेज होनाय जादों हनै जोंहा मनिटर बिथां दं बे समाव बिथाङाबो एमएलएमोन बिथांनोबो गंनै होदों आंनोबो गंनै होदों जों जेसेबां एमएलएफोर दं गासिबो एमएलएनो गंनै मडेल भिलेज होदों दा बेनि गेजेराव आङो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव शक्ति आश्रम मुखिगावखौ मोनसे मडेल भिलेज हिसाबै होदों आरो नैबे पाताकाटा गामियाव जोंहा गोदो समर ब्रह्म चौधुरी बिथाङाबो बे गामियाव दङमोन आरो बे गामिया माने एसे बयजोंबो मिथिजानाय गामि दा बे हिसाबै आङो मा खालामदों बे पाताकाटा गामिखौ मडेल भिलेज हिसाबै होनांगौ होननानै कसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय होनाय जादों सिगाङाव बे कभिड माबा माबि थानायनि थाखाय गभर्नमेन्टआ फान्डखौ हराखैमोन खिन्थु दा फान्डखौ हरबाय 5 कोटी टाकानि बे गामियाव मडेल भिलेज बानायनायनि नामैहाय खामानि जासिगोन आइफोर फाइनाल दा थाखाया फैबाय तुलसीबिल हायर सेकेंडारिर कारणे दुमहलिया আমার বিল্ডিং বনাবৰ কাৰণে 8 কোটি টাকা প্ৰধানমন্ত্ৰী জন বিকাশ কাৰ্যক্ৰমৰ পৰা মই ইতিমধ্যে সেংশন অসম চৰকাৰৰ পৰা লৈছো তুলসীবিল হায়াৰ সেকেন্ডাৰীनि थाखाय प्रधानमंत्री जन विकास कार्यक्रम होननाय मोनसे स्किम दं बे स्किमनि आन्दाराव 8 कोटी टाकानि हायर सेकेंडारी स्कुला दानिया बेबो थाला मोननै बिल्डिं बिराद मोजां जासिगोन बेखौ लाबोनाय जाबाय टेन्डार प्रसेस जागासिनो दङ बावरागुरि हाथाय मडेल हाथाय बेबो आंनो लाबोदों